Namaste. Hi logoफोर, welcome back to my channel. ओमफ्राय दायो जोङो दंफैयो सुगुआकिबाव मोनफैबाय आरो सुगुआकिबा मोनसे काटारनि ट्रेडिशनल मार्केट. ओमफ्राय दायो नै नायनो हागोन बेयाव बिराद गिदिर मोनसे मस्जिद आरो सुगुआकिबनि. नायनो हागोन बिराद गिदिर आरो ओमफ्राय थांनो मोननाय नङा खोमा सिङाव जोङो हाबथ'ला दिनैहाय. मालाबा पारमिसन लानानै हाबनो हायोबा हाबसिगोन आरो ओरैनोथ' हिनजावफ्रा हाबलाबाया नालाय मस्जिदाव ओमफ्राय दिनै हाबथ'ला. ओमफ्राय नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड दंबा नायलांबाय थादो. ओइ लोगोफोर सुगुआकिबनि बाजार आरो नायाव ओरैनो हाबलांनांगौ बाजारा. ओमफ्राय जोङो दिनै बाजाराव हाबनो नागिराखै, उनाव टाइम मोनबा हाबनो हागौ. ओमफ्राय दायो जोङो ओइ बिचआवसो थांनो नागिरदों बोटिंनि थाखाय दैयावहाय. ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना. सो दोस्तों हम जा रहे हैं अभी बीच में बोटिंग के लिए, तो आप लोग देखते रहिए मेरे वीडियो. केमेलनि सावारि खालामनो हायो आरो उट गादा गाखोनो हायो. ओमफ्राय फारौफोरा नै जि अन्थाव तुमसे बात करती है, पूछते कितना लेता है सुजा? पूछो. केमल की सवारी कितना लेता है? हाय, हाउ मच? हाँ? 2 real? 20 real? How many minutes? 3 rounds? Okay, next time. आइडिया फिर बोल. गराय गाखोनो मतलब गाखोला दाखोल थांखाबाय नालाय ओमफ्राय जास्ट ओरैनो सोंनाय नायनो आरो मतलब क्या होता है? How much? 20 real? For how many minutes? 3 rounds only? Okay, next time. Thank you. क्या नेक्स्ट टाइम? वाव लोगोफोर नायदो ओरैबायदि सान्थि बिराद गोजोन जायगा ओरैबायदि साफा आरोना. ओमफ्राय बेनो जाबाय सुगुआकिबनि पार्क. ओमफ्राय जि गोजोन आरो बारबो बारसोगारो गोजोननो. ओमफ्राय ओरैबायदि सान्थि. ओमफ्राय दायो नायनोसै मा मा देखायलांबाय थानो हायो. नोंथांमोना नायलांबाय थादो. कितनी सारी वाव सुजा मजा आ गया. तुम्हें बैठना है? फोटो ले लो या. आयौ लोगोफोर नायलाय ओरैबायदि समायना जायगाया जि सान्थि गोजोननाय आरोना. सिरिनो बिराद मोजां. ओमफ्राय नायदो ओरै जा मोजां जायगाया. मालायफ्रा मालाय मा होनो बाजार खालामनो फैबायाव सुगुआकिबाव रेस्ट लाफैसोगारो आरो बेयावहाय. ओइ नै सुगुआकिबनि बाजारियावनो. ओमफ्राय ओरैजों पार्क आरोना सुगुआकिबनि पार्कआव थांसै ओमफ्राय दैयाव थांसै. सुजा वीडियो गाड़ी आ रहा है Algeria. Algeria. Okay, we are from India. I'm Giuseppe. We are from India. So can we say namaste? Nice to meet you. Namaste. Namaste in Hindi means greetings. Namaste. Thank you. बाय बाय. So लोगोफोर ओरैबायदि समायना आरोना जायगाया काटारा. नायदो. You will catch for me. Of course. दायो जों जे जायगायाव फैनो नागिरदोंमोन बेयाव मोनफैबाय. बेनो जाबाय सुगुआकिबनि पार्क. ओमफ्राय बेजों हाबलांनांगौ आरो एन्ट्रि लामाया बेजोंनो. नायलांबाय थादो सुजा. क्या? आते रहो दोस्तों. ये है सुगुआकिब की क्या था पार्क है ना. कितनी सुकून मिलता होगा लोगों को यहाँ आके. कोई शोर शराबा नहीं, इतनी साइलेंट. क्या? स' लोगोफोर ओरैबायदि गोजोननाय मोनबाय नावआव गाखोनानै. जोबोद मोजां आरोना जायगायाबो. ओमफ्राय नै बै न' नुहुरनाया बानाना आइलेण्डआव थांनो हायोनो आरो. बेयाव टिकेट खालामनांगौनो बानाना आइलेण्ड. नेक्स्ट टाइमाव बानाना आइलेण्डआव फैगोन. स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो दाबा लाइक शेयार आरो कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम प्लिज. स' आं देखायबाय थागोन. स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बानाना आइलेण्डआव. नै बेजोंनो थांनांगौनो बानाना आइलेण्ड. टिकेट दाननांगौनो आरो. दिनै थांथ'ला बिराद मोनाबाय. ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ बानाना आइलेण्ड बेजों. हल्की मेरी हालत खराब हो गई. बोलो बाय बाय बोट को. हमारी बोट वो था यार, वो दूर. बाय बाय बोलो. बाय बोट, बाय बाय.
See you next time. ओमफ्राय बोट गाखोखांबाय बिराद मेंबाय आरोना दायो थांफिननोसै नै बेना गाबोन डिउटि दङ आंनाथ' सुटि गाबोन मेरा तो छुट्टी है, इसका तो ड्यूटी है, यही बोला ना तुमने। मजा आया ना सुजा, लेकिन जिंदगी जियो तो जियो ऐसी खुली खुली सांस लेके जियो यार, घुटन घुटन नहीं जीना है। ओइ लामाखौ नाय ओरैबायदि साफा, स्पिडाव फैयो गारिया, आयु लोगोफोर गारिया ओरैबायदि स्पिडाव खारो, क्रसखौनो खालामनो हाला जोङो गारिखौहाय, लामाखौ नायदो मारै स्पिडाव थाङो, क्रसखौनो खालामख'नो हाला लामाखौ। बोट में भी कहाँ बैठने दिया तूने मुझे? सुजा इतना दिमाग खराब। सुजा यहाँ पे थोड़ा बैठ जाते हैं लोग, मतलब क्या बोलते हैं, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड बैठते हैं, हमें दोनों गर्लफ्रेंड यहाँ पे थोड़ा बैठ के जाते हैं, बहुत थक गई है। हाँ तो ये जगह भी इससे सुंदर है ना, हम पागल हो जाएंगे यार, मुझे वापस जाने का मन ही नहीं कर रहा है। अरे बड़ी मजा आ रहा है ना जायगाया, थाबाय थानो गोसो जालायबाय। नायदो ओइ नै मस्जिदा दहाय आं देखायनाया, ओइ नै मस्जिद, सिङाव हाबनो मोनबा हाबगौमोन आङो, मस्जिद सिङाव हाबनो मोननाय नङा खोमा, ओरैबायदि मोजां जायगाया। आयु नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि नुखो आरो काटारखौ माबायदि नुखो खोन्थाहरदो कमेन्ट खालामनानै, ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ आरो मा भिडिअ लाबोजानो लुबैयो, मा नायनो गोसो बेखौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव। आं माने ट्राइ खालामबाय थागोन आरो मोनफ्रोमबो सुटियावहाय आं गोदान जायगा देखायबाय थानो। थ' नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो इन्ट्रेस्ट मोनगोन, जुदि नोंथांमोना जेबो सापर्ट खालामाबा आंबो जेबो इन्ट्रेस्ट मोननाय नङा आरोना, गोदान जायगा थांबाय थानानै भिडिअ खालामहैबाय थानो थाखाय। स' अननानै सापर्ट खालामबानो जाबाय। अब हम कहाँ जाएंगे सुजा? मेट्रो खा के। कहाँ जाना है खाने के लिए? इतना दूर जाना पड़ेगा भाई। कहाँ था हम लोग के खाने की जगह? इधर ही जाए क्या, फिलिपिन के तरफ? याद है रास्ता? मॉल से निकल के उधर वो रमादा के पास। खाने के लिए पैसे है? तेरे पास है? खत्म हो गया ना? बहुत है तेरे पास। नहीं खत्म हो गया, बहुत है तेरे पास। खत्म हो गया भाई। कितने बजे? टाइम ही नहीं दिखी।